Aneh risas bihorbai. Biar klien serato. Hah? Nukanai mende ya. Jung labakhina. Tangakhaiba जों एफा गोजान. दाउ बासाबो मोनगौमोन दा. स्टेप दिनै रुबिबार बाराबा बेरे बुरजावसो औवा दानहैदोंदां बिगुरफ्रा. Hello everybody. Welcome to back my Duga YouTube channel. Happy Sunday guys. Bयनिसिम happy Sunday. गरमथारलै दंफां सिङाव दंफैयो दंफां सिङाव. लायो. दों थांनोसै लाना फैनोसै. बासानैब्रा बासासो जायो. अरबायनदां दा? अरबाय खोमा दा. दाख्लै नोंसिनि आदा लाबोनायासो जा गिदिरखामोनलै बेरेया. नोंसिनि आदाया लाबोनाया. बैयाव खालपार गुदियावनोमोन खालपार खाथियाव. औ ओरैखामोन माथो. गुवारखामोन जा गुवारखामोन. बासासोयैनो थोखादों बेनो. Hello. रावबो सिखाराखै ना माथो जाखोरा गाइसमोन. जालालै सिथो खावलायफ्रानो नै पिमपल्स जाजोब्बाय. 100 subscribe बानायदो गाइस 100 guys 100 subscribe. Kalam moodों खावजायो बेरेया. दा बायदियावबाबोथ' माबागौमोन पुर्निमायाव लायनो मोनो नै. मोनगोन दाउ माबाखौनो मोना नाखौनो मोना. होमबाबो हानजुलर बेरे हानजुलर सोर सान्दुं गोसाथारलै ना बिराद सान्दुं गोसा. इसोरलाय दंफां सिङावसो बार जागासिनो आरोना नै. आमलायगुरि फिला बेनोमोन गाइस बेनो मोसौसो खाजोब्बाय आरोना. जायगायानो गैया मोसौ खायानोनो ओंखायनो उफाय गैया फिल मोसौ खाफैयाबानो जाया आरोना गाइस. जेराव माइ गायजोबनाय ना दुब्लि बारिफ्राव जायगाया गैला. बेखायनो दा फिल मानि मोसौ खानानै दोनाबा उफाय गैला आरोना नै फोथारसो मोसौ खानानै दोननांगौ जाबाय नै. बिराद गोसाना दिनैबो गरम सान्दुङा. दंफां सिङावसो दं बार जादों आरोना बारफोरजों गुसु बार फैथारो. कमेन्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट नायनायजों लोगोसे रियेक्टबो खालामनांगौ र' गाइस. रियेक्ट बिराद गिदिर बे दंफाङा जों थानाया. आजां गाजां गिदिर आरोना बे दंफाङा. सान्दुं गोसाथारना गरमथार. बयबो थाफैयो आरोना बेयाव दंफाङाव बार जाफैनो. सान्दुं नै साना नै माबायदिनि दंफां सिंजों सान्दुंसो फैबाय दंफां सिंजों सान्दुंसो नांफैबाय आरोना नै. बर' एलबाम बानायलाबायफैयो लोगोफोर बेहाय ओरै. बेवहाय बर' एलबामबो सुटिं खालामलाबायफैयो जों गामियावहाय. सम सुटिं खालामलाबायफैयो आरोना. सुटिं खालामनाया मोनथामसो जाबायदां बेहाय जों गामियाव सुटिं खालामफैनाया. Subscribe and react guys. Hello, comment कर दो guys, comment भी कर दो. अबावबा थांनो नागिरदों बेरायलायनो
रिएक्टबो खालामनांगौ रा लोगोफोर रिएक्ट एक लाइक तो बनता है ना ब्रो एक लाइक कर दो एक लाख नहीं एक लाइक न'आव थांसिबो आया हालानसिलाय आयो एफा मोजां बार बारनायखौनो गारनानै थांसै आरो नोंसोरो आला बिराद मोजां बार बारदोंना नै दंफां बिलाइ मावजोबनानै बिजादसो आरोना बे दंफांनि बिजाद बिराद गुसु बार बारदों अबेनिफ्राय बार फैखो मोजांथार आरोना बारा नै बार बारदों नै सान्दुं गोसायाव माथो उफायना लोगोफोर बेबायदि गरमाव दंफां सिं थायाबालाय माथो उफायबाव गरमानो आजां गाजां आरोना गायस ओरैबायदि दसेनो गोलोमदैया बोहैजोबखायो हेपि सानडे गाइस बयनिसिमबो हेपि सानडे मारै दं लोगोफोर खबरफ्रा माबोरै दं खबरफ्रा मारै दं लोगोफोर खबरफ्रा सान्दुं गोसाथार नायनायजों लोगोसे साबस्क्राइबबो खालाम गाइस नायनायजों लोगोसे साबस्क्राइब एन्ड रिएक्ट गाइस कमेन्टबो खालामबानो जाबाय लोगोफोर कमेन्ट ओरै सानै दाउस्रि फैदों मानै आमलायगुरि फिल्ड गाइस बे शान्तिपुर एरियानि आमलायगुरि फिल्ड ओरैनो मोसौ खाजोबदों आरोना दा क्लाबा बेनोमोन जाफुङासै आरोना क्लाबा आनकमप्लिट जाबाय कमप्लिट जाथारासै दंफां हाग्रा बिराद गिदिर दंखायो दंफांफ्रा आमलायगुरि फोथारनि दंफां आरोना बे गाइस बिराद गिदिर बयबो थाफैयो मानो होनोबा सायहाया मोजां जायोना गुवारथार आलि दाननाय आलि खोनाय दुब्लियाव खामानि जोबबाथाय बेयाव थाफैयो आरोना गाइस सान्दुं गोसा जाथारना दुब्लिबारिफ्रावबो ओंखायनो बार जानो फैयो आरोना लोगोफोर बेलासिफ्रावबो बिराद मानसि जायो बेवहाय गामिनि फैजोबो आरोना गाइस थाफैयो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर 100 साबस्क्राइब खालामनानै गालांदो गाइस 100 साबस्क्राइब मानो होनोबा आंनो 100 साबस्क्राइब नांगौ जानानै फैदों आरोना लोगोफोर कमेन्टबो खालामनांगौ रा गाइस कमेन्ट भी कर दो गाइस कमेन्ट I need a comment मा ओंख्रि जादलाखो गाइस मा ओंख्रि जाखो गाइस मा ओंख्रि जाखो खिथाहरदो खानायफ्रानो जाला नै रेस्ट लानांसिगोन नामा खानायखौनो बिदिसो लानांसिगोन ओरैनो बिराद मोजां बार बारदोंना लोगोफोर गरमथार जालालै नै सिथर जासिला जोब्बाय
रावबो फैया ना बारा अनलाइनखौनो गैथारा माथो कमेन्टबो खालाम गाइस कमेन्ट औ औ औ मारै खोनादों गाइस खोन्थाहरलायबानो जाबाय एरैसो दङ आमलायगुरि फोथारा नै मोसौ गोजासैसो लुनदुन लुनदाननो मोसौफोर गोजासो दिनै दंफांफोरानो बिराद सान्दुं गोसा ना नै अबाव नांहैयोलै आखायानो आखाइ आस्रा आखाइ बहा नांहैयो बहा नांहैयो बार जादों गाइस बार सान्दुं गोसानि दंफां सिङाव माथो सान्दुं गोसानि दंफां सिङावसो दं आरोना लोगोफोर दंफां सिङाव ना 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 साबसक्राइब खालाम गाइस चेनेलखौ गोदानै फैदोंबा साबसक्राइब I need a subscribe guys support कर दो guys support क्यों यार कमेंट नहीं करेगा क्या हेलो ब्रो कमेंट कर दो गाइस अरे यार चला गया फिर से क्या यार कमेंट नहीं करेगा क्या कमेंट कर दो गाइस कमेंट चाहिए यार मेरे को किधर जाता है तुम लोग कमेंट खालामरा लोगोफोर कमेंट सोरबाफोर गोदान फैदोंबा चेनेलाव साबसक्राइब खालामबानो जाबाय गाइस साबसक्राइब सब्सक्राइब चाहिए रे गाइस सब्सक्राइब चाहिए तुम्हारा भाई को सब्सक्राइब एंड सपोर्ट चाहिए गाइस सपोर्ट कर दो तुम्हारा भाई को भी बिराद गरम ना थान्दा एसे थान्दा गोग्लैबाय नै अखा हासिगोन खोमा जोमै फैजोब्बाय जोमै बार गुसु बारदों नै दंफां बिलाइया मावजोब्बायना नै हावा ठंडा हावा आ रहा है ना बिराद मोजां बार बारदों नै लोगोफोर नै दंफां बिलाइ मावजोब्बायना
गरमथारलै गाइस गरमथार। बेनिखायनो दंफां सिङावसो दं नै दंफां सिङाव दंफां सिङाव थायाबानो उफाय गैयाना लोगोफोर माथो खालामनो नै बार बारदों आरोना लोगोफोर बार अखा हासिगोन बायदि मोनदां जोमै खाबायना एसे दा अखा हानो हागौ गाइस बेनिखायनो कमेन्टबो खालामनांगौरा लोगोफोर कमेन्टबो खालाम गाइस कमेन्ट आरो लोगोसे रियेक्टबो खालामनांगौ गाइस नायनायजों लोगोसे साबसक्राइब खालामलांबानो जाबाय गाइस चेनेलखौ साबसक्राइब रियेक्ट एन्ड साबसक्राइब सपोर्ट कर दो भाई लोग मेरे को सपोर्ट कर दो तुम्हारा भाई को सपोर्ट चाहिए मेरे को इसीलिए सब्सक्राइब कर दो गाइस सब्सक्राइब इतना गर्मी है ना आज वाओ नै सान्दुङा ओरैहाय अखा हानो हासिगौ आरोना दिनै अखा हागोन बायदि मोनदां मानो होनोबा जोमै खाबायना अख्राङाव जोमै खाबाय अखा हानो हागौ गाइस दिनैहाय दंफां सिङावसो नै बेसेबांबा गिदिर आरोना बे दंफाङा बेसेबांबा गिदिर बे दंफाङा बे सिङावसो दं आरोना दा बार जागासिनो आं हारसिंनो रावबो गैया आरोना नै आंजों कोई भी नहीं है गाइस देखो कोई भी नहीं है हारसिंसो आरोना आं दा बार जादों हारसिंनो गोलोम बोथोरनि बिराद गरमलै मा खालामनो ना न'फ्राव थाबाबोथ' गरम ओंखायनो दा दंफां सिङाव थाफैबाय आरोना थान्दानो ओरैहाय औ नै साना नै बिराद गरम गाइस दसेनो सिजोबखायो बे गस्लाफ्रा सिजोबखायो बे दसेनो नायदो नै दंफां सिङावसोना बिराद मोजां आरोना बे सिङाव थानो दंफां सिङाव थानो थान्दानो बारबो नाङो आराम गुसु गुसुनो लांदांना जेरैबो बेनिखायनो थानो मोजां बेहाय गुसु जायो मानो होनोबा ओरैबो ओरैबो बार नाङोना साहानि खोलानि सानजानि सोनाबनि बार नांफैजोबो आरोना बेहाय ओंखायनो थान्दा जायो एसेब्लाबो सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर सब्सक्राइब कर दो चैनल को भी थोस बेखौ लाबोनो हामो हाग्लालै माथो आं दाख्लै लुबा फैयाखैब्रा हाय माजों लुआ नों बथलजों हा ए आंबो दाख्लै लुदोंमोनब्रा फैया आंजों खुसेंग्रा लोगोफोर खुसेंग्राखौ आं दाखालि लुदोंमोन आरोना दुब्लियाव थांबा एक्सुलि खुसेंग्रायानो फैया आरोना गाइस दुखुनांथाव जा बुरजा खुसेंग्रा लुनानै लाबो मालाय बबेजों खुसेंग्रा जायो खोन्थाहरबानो जाबाय गाइस कमेन्टआव जों गामिथिं हयले जायो आरोना गाइस चिराङाव हयले खुसेंग्रा होनो नामा बालाबारिनि खुसेंग्राफोरखौथ' जाखायो नङा होमबा गाइस सान्दुं गोसाथारलै मा खालामना थानो बेबायदि समाव मा खालामना थानो उन्दुनो ओंखारबायना गरम बोथोराव बेबायदि समाव उन्दुनो ओंखारनांगौ लोगोफोर 11टा साराय 10टा 11टा 12टा बिदियाव उन्दुनो ओंखारखायो गाइस मानो होनोबा जुदि बे उन्दुनायाव उन्दुबाथाय गैला आरोना नों रानख्रेबलांजोब्बाय आरोना सान्दुंजों सोबजाजोब्बाय सान्दुं गोसायाव उन्दुनाय माने
देहाखौ नाख्रेबना लानाय एबा फोरानना लानाय आरो गाइस जुदि सान्दुं गोसायाव उन्दुगोन ना होमबाना देहाया रानख्रबलांजोबगोन मानो होनोबा सान्दुंजों सोबजाजोबगोन आरो ना गाइस कमेन्ट खालामदोरा लोगोफोर कमेन्ट रायलायलायनोसै आरामनो रायज्लायलायनोसै गाइस